Hello friends, आंनि YouTube channel Knowledge Media and Analysis आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननो मोनसे जोबोर गुड निउस लानानै फैदों। बे गुड निउसआ जाहैबाय मा 5 नं दफाया बातिल जाबाय। आरो बे 5 नं दफाया बातिल जानाया गासैबो रोखोमनि बर्डनि आन्डाराव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय CBSE आनो जा, ICSE आनो जा, SEB आनो जा, ESSEC आनो जा, जेसेबां सेकेन्डारि आरो हायार सेकेन्डारि बर्ड दं बेफोरनि बेलायावबो बेयो जाजोबगोन, भेलिड जाजोबगोन। So 5 नं दफायाव मा दंमोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ मा बै जा मार्कशीट मोननो थांबायदोंमोन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि 2002 मायथाइनि आरो जा सार्टिफिकेट मोननो थांबायदोंमोन बेलायनो आसाम स्टेटनि साकरि जेराव हायार सेकेन्डारि आरो मेट्रिकनि मार्कखौ गोबां बिबाङै नांगौ जायो, जायखौ नायनानै मेरिट लिस्ट बानायनाय जायो, बेबायदि साकरियाव भेलिड जानाय नङा, वर्डलेस माने बेसेन गैयैमोन। नाथाय दिनै जनता भवनाव आसु एबसु AJYCP आरो सरकारनि माखासे मन्त्रि जेरै अजन्ता नेउग आरो सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा गावनो आरो हिमन्त बिश्व शर्मा सार, लोगोसे सेबानि अध्यक्ष सचिब, एसेकनि सचिब अध्यक्ष बिथांमोना दंमोन आरो लोगोसे माखासे सोलोंथाइ बिफाननि माखासे अफिसारफोरा दंमोन। बे मिटिंआव 5 नं दफाखौ केन्सेल खालामनाय जाबाय, रिजेक्ट खालामनाय जाबाय, बातिल खालामनाय जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिना मोनखो? आसाम स्टेटनि आन्डाराव जायखिजाया साकरि जेराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि मार्कखौ नायनाय जायो, सार्टिफिकेटखौ नायनाय जायो, बैफोरावबो 100% भेलिड जासिगोन, बेसेन गोनां जासिगोन। बे बाथ्राखौ दिनै गनायो। नाथाय फोरोंगिरिनि बिथिङाव कलेजनिनो जा स्कुल लेभेलनियावनो जा बेवहाय मोनसे किन्तु लाखिदों सरकारा। बे किन्तुखौनो आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों। बिथांमोना मोनसे बाथ्रा होनदों इक्वेलाइजिं एग्जाम। इक्वेलाइजिं एग्जाम बेबो मेबिसो, बे डिसिसन नङा, बेखौ डिसिसन लाथ'वाखै। बिथांमोना होनदों मा थासारिखौ नायनानै, कन्डिसनखौ नायनानै, समखौ नायनानै गोनांथि जायोब्ला, नाय सोदोबफोरखौ नोंथांमोना गोसो होना खोनासं, गोनांथि जायोब्ला थासारिखौ नायनानै, कन्डिसनखौ नायनानै सरकारा फिउचाराव बे इक्वेलाइजिं एग्जामखौ खुंगोन। बेबो अनलि फर मानि थाखाय? सोलोंथाइ बिथिंनि थाखाय, फोरोंगिरि बिथिंनि थाखाय। बेवहाय नोंथांमोना इक्वेलाइजिं एग्जामखौ मा बुजिना लानाय? इक्वेलाइजिं एग्जामा आसलते बेवहाय गोरोन्थि नङा, बेयो मोजांसो। मानो होनोबा जुदि नोंथांमोना बेखौ गोरोन्थि सानोबा नोंथांमोनानो बेनि खैसाराव भुगिनांगोन। मानो होनोबा नाय बे बोसोराव जायफोर फरायसाफोरा बारग'लांगोन बिथांमोननि मार्कआ बांसिनानो हाइ जागोन। आरो नोंथांमोना मिथिगौ दिस इज ए हिस्ट्रि अफ 100% पास, माने सासेबो फेल गैयि बोसोर 2021 मायथाइ। गोसोआव लाखि बाथ्राखौ, बे बोसोराव फेल जानायखौ जोङो साफा सानै फेल जादोंबा बेखौ गैयानो नामना ला, 100% पास जानाय बोसोर बियो। बेयाव मेक्सिमाम देट मिन्स प्राय 10% गथ'आ बारग'गोन, पास जागोन। स' बेबायदि बिथिङाव बिथांमोननि मार्कशीटआबो गोबां, बिथांमोना पासबो जाजोबगोन। स' बिथांमोननो कम्पिटिसन उननि बोसोरनि आरो सिगांनि बोसोरनि फरायसाफोरा नांनोनो हानाय नङा। स' बै कम्पिटिसनाव मा जागोन? गुबुन गुबुन बोसोरनि फरायसाफोरा फेलें जागोन। बेनिखायनो हिमन्त बिश्व शर्मा सारा बे बाथ्राखौ ध्यान होदो जे बेबायदि मोनसे स्कप लाखिनांगोन जायनि हेफाजाबै बै उननि आरो सिगांनि बोसोरनि फरायसाफोरनि सायाव अयनाय खालामनाय जाया, नङाबा अयनाय खालामनाय जागोन। बे बाथ्राया खिन्थु सैथो। फिउचाराव माखासे समाजारि जेंना नुजाथिनो हागौ, माखासे पलिटिकेल जेंना नुजाथिनो हागौ, नङा होमबा? बै पलिटिकेल जेंनाफोरखौ बिथांमोना दानो बोस्रांखाबाय, नङाबा फिउचाराव बिथांमोना भटनि थाखायबो प्रब्लेम जानो हागौ, बेबो मोनसे, नङा होमबा? नाथाय बे भटआ मेटार नङा, दा बे सिटुवेसनाव भटआ मेटार नङा। फिउचाराव माखासे न'निनो मा जागोन? जुद्ध जागोन। माने एखे मानसिनि गेजेरावनो माखासे नायलायनो हायै सृष्टि जानो हागौ। मानो होनबा बे बेस्टनि गथ'फोरासो मोनबाय थागोन साख्रिखौ। बे बाथ्रायाबोथ' नंगौ। पारसेन्टआ हाइ जायोबा बिथांमोना जायखिजाया मेरिट लिस्टआव टपाव थागोन जेब्लाबो। स' बेयो दरकार। बेनिखायनो इक्वेलाइजिं एग्जामखौ सरकारा खुंनो हागौ होननानै मोनसे मेबि होननानै बुंदों। स' नोंथांमोना थारैनो बुजिबाय इक्वेलाइजिं एग्जामा मा? इक्वेलाइज मिन्स मा? समान खालामनाय। ओरैबायदि समान खालामनाय, मार्कखौथ' समान खालामनो हाया, नाथाय बिसोरनि डिमान्डखौ, बिसोरनि मेरिट लिस्ट बानायनायाव मेरिट लिस्टखौ ओरैबायदि बानायनो हायो जे खालि बै बोसोरनि फरायसाफोराल'सो लिस्टआव फैया, गुबुन गुबुन बोसोरनि फरायसाफोराबो जेन लिस्टआव फैनो हायो। स' बेबायदि मोनसे टाइपनि इक्वेलाइजिं एग्जाम। बे इक्वेलाइजिं एग्जामनि क्राइटेरिया माबायदि जागोन, सिस्टेमा माबायदि जागोन, बेखौ सरकारा दा फोसावथ'वाखै। बिथांमोना मोनसे मेबिसो होनना बुंदों। बिथांमोना साननासो दोननाय जे समय सापेक्षे, समजों गोरोबनानै, थासारिखौ नायनानै मा थासारि सृष्टि जायो, बै समाव मा कमप्लेन होयो, सोरबाथ' हाइकर्टबो थांनो हागौ, नङा होमबा? स' बै थासारिफोरखौ नायनानै बे सिटुवेसनखौ लाबोगोन होनना बुंदों। बेबो अनलि फर सोलोंथाइ बिथिङावल'सो, फोरोंगिरि जानायनि बिथिङाव, स्कुल एलिमेन्टारियानो जा, एलपियानो जा, एमइआनो जा, हाइ स्कुलानो जा, हायार सेकेन्डारियानो जा, बा कलेजानो जा,
बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों। मानो होनबा कलेजाव फोरोंगिरि जानायावबो क्लास 10 निफ्रायनो नायो 10 आव बेसेबां पार्सेन्ट मोनदो, 11 आव बेसे मोनदो, 12 आव बेसे मोनदो, बेबायदि डिग्रियाव बेसे मोनदो सबखौबो नायजोबो। बिनि उनावसोथ' बिथांमोननो इन्टारभिउ मार्क होयो, अरेल लाबाय, बेबायदि इन्टारभिउ लानानै गासै प्लास माइनास खालामनानैसोथ' पइन्टखौ दिहुनो नङा होमबा। स' फोरोंगिरिनि बिथिङाव नांखाथारगो। स' बे मोनसे जोबोर गुड निउस होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो? आंबो सानो बेखौ जे इकुवेलाइजिं एग्जामा दरकार। इकुवेलाइजिं बिथांमोना नाम होदो, मायबा गुबुन नाम होबाबो बेबायदि एग्जामखौ नांगो। मात्र मोजां निउसआ बेनो 5 नं दफाया गैलिया। जा टेट एग्जामनि थाखाय बा गुबुन गुबुन स्टेटनि साकरिनि थाखाय जा एक्सट्रा एग्जाम लिरनायनि बाथ्रा होनदोंमोन बेवहाय, बे गैलिया, बे टटेलि केन्सेल जाबाय। स' एक्सट्रा एग्जाम लिरनो गोनांथि गैला आरो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाबो जाला। नाथाय 4 नं दफायाव जादों, बेथ' 5 नं दफा, 4 नं दफा मा दंमोन? बेटारमेन्ट। नाथाय बेटारमेन्टखौ होनो हागोन, बेटारमेन्टआ थाबाय। आरो गुड निउसआ बेनो स्टार आरो डिस्टिंसन थासिगोन। स' स्टेन्ड गैया, नाथाय स्टार आरो डिस्टिंसन थागोन। स' बे मोनसे जोबोर गुड निउस। आरो जायफोर फरायसाफोरा स्टार डिस्टिंसन मोनो बे जाबाय भेलिड स्टार डिस्टिंसन जासिगोन। सोरबा 85% मोनदोंबा, 85+% मोनदोंबा बिथांमोननि पार्सेन्टआ डिस्टिंसनाव फैसिगोन, डिस्टिंसन होननानै फैसिगोन। आरो जायफोरा 75% to 84.99 सामथिं बे मोनगोन, बिथांमोननिया मा जासिगोन? स्टार मार्क जाना फैसिगोन। स' भेरि गुड निउस बेयो। स' पार्सेन्टनि खनमाना थाफिनसिगोन। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोनसे मोजां निउस मोनबाय। इकुवेलाइजिं एग्जामनि बाथ्राखौ निश्चय बुजिबाय आरो इकुवेलाइजिं एग्जामखौ मानो नांगौ फिउचाराव बेखौबो नोंथांमोना बुजिनो हाबाय होननानै आं सानो। स' जुदि बुजिबायबा प्लिज भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम, लोगोसे कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालामनानै हो। स' थेंक इउ, बाय बाय।